दिनै बे नारायणपुर कसारी फोथार जि जायगायाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि 5 लाख रांनि फिसारि जावनाय बा फुख्रि जावनाय ना फुख्रि जावनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायजेननाय जासिगोन बा जागायजेननाय जाबाय। दा बेवहाय माखासे खोथाफोरखौ जोङो बुंथिनांगोन जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि नागिरबोनाय जि जोङो नाजाबोबाय थानाय जि थांखि बे थांखिया जोंनि जिफोर माने आसामनि खना खनला रायजो जानाय जि बर' सुबुंफोर बे बर' सुबुंफोरनि गामियानो जा बा जायखिजाया सोरबा व्यक्तिगतआनो जा बा सोरबा माने गावारियानो जा जों गासैखौबो माखासे काउन्सिलनिफ्राय मदद होनो हानाय बा मदद होनो नागिरनाय बे हाबाफारिखौ जों लाबोबाय थादों। दा बे जि माने फुख्रि जावनाय जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बा फुख्रि जावनायनि गेजेरजों जोंहा फोथायनाय दङ बे ओनसोलाव जोङो जि खामानि मावगोन बे खामानि मावनायखौ मोजाङै जागोन एस पार एस्टिमेट हिसाबै खामानिया जागोन जा बेखौ फोथायनाय दङ। आरो बे फिसारि जावनायजों लोगोसे बे फिसारियाव साइन्टिफिकलि मेथडजों बिगियानिक मोनसे बिगियानारि जि मोनसे मेथडजों बे ना फिसिनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जागोन आरो बेवहाय ना फिसिनानै गोबांथार मोजाङै जोङो रांखान्थियारि आयदायाव रांखान्थि बिथिङाव जों मोजाङै माने डेभेलप जानो हागोन जा बेखौ फोथायनाय दङ। आरो उननि हाबाफारिफोराव बेबायदिनो एल'केसनखौ नायनानै जि जों हायो मोनफा बेबायदि जों हाबाफारि लालांगोन। फिसारि जावनायल' नङा जोंनि बे ओनसोलाव जोङो अमा फिसिनायनि खोथा फैगोन दाउ फिसिनायनि खोथा फैगोन आरो बायदिसिना बाउन्डारि वालानो जा आर्ट फिलिंआनो जा लेन्ड डेभेलपमेन्टआनो जा बेफोर खोथाफोरखौ बेफोर गासैफोरखौ जोङो लासै रायज्लायलायनायनि गेजेरजों बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल कसारी পথাৰ এলেকাত এটা ফিচাৰী অনুদান হিচাপে আগবঢ়াইছে 5 লাখ টকাৰ। তাৰ বাবে বৰ কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাস কাউন্সিলক আমি বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। এনেদৰে আগলৈকো যাতে আমি বিভিন্ন ধৰণৰ সা সুবিধা পাই থাকোঁ।